मा गामि होनो नानि नोंसिना बे गामिखौ बकपुर ओंखाम रानग्राफ्रा होनो बेनो दायो बाक्सा बकपुराव दंफैयो दसे बेरायदों हाबा जानो फैदोंमोन ओरैनि न'आ माबायदि लुयो नायनानै लानो हागोन नै देखायगासिनो दं नोंसिनो नै न'आ बेनो बिराद मोजां नै बक्सा बकपुर में ऐसा घर बनाता है देखो बहुत अच्छा है मेरे को तो बहुत पसंद हो गया ये देखो बिराद मोजां मोजां लुदों नै बिराद समायनानो देखायनो नोंसिनो मोजांनो नै बिराद मोजां नै वो विराट गजो ने घर बहुत अच्छा बना था ये देखो बहुत अच्छा है ये देखो ये भी ना विराट गजो लिए बहुत अच्छा बना था घर ये देखो बहुत अच्छा ये देखो विराट गजो लुए नहीं महाजन गजाथार नहीं मा न' थाग्रा न'ना मा जाखो ओरैबायदि गोजा बहुत अच्छा ये देखो खाने वाला है हम लोग अभी रेडी हो गया ये देखो और इधर देखो अरे ना इधर में ओंखाम रानग्राफोर जाहैबायना ओरैहाय नायनो हागोन ना ओंखाम रानग्राफ्रा होनो बेनो वो 20 लाख के पर टैक्सी रिक्शा का पैसा नहीं जैसा चल के आएगा जैसे सिख्लाफोर गोजा इयावहाय रानग्राफ्रा बिसोर थुरसि सफैजेनबाय प्लेट आ गया अभी हम लोग खाना मिलने वाला है दै मोनजेनबाय नै ओंखाम मोनसिगोन सिख्लाफोरनि राननायसो मोनजाबावनायसै दै लुजेनबाय नै दायो अभी पानी डाल रहा है अभी पानी ये देखो मौजे दायो ओंखाम होजेनबाय नै दालि ओमफ्राय रानग्राफ्रा नै बिसोरनोसै बिराद मावथि गोजा नै ओंखामानो जानो हानायसै बिराद गोबां जानानै थांसिगोन आरोखि ना जोंनि बेराव मा गामि होनो नानि नोंसिना बे गामिखौ बकपुर बकपुरावहाय नै जों बाक्सा डिस्ट्रिक्ट बकपुराव जों हाबा जाफैदों आरोखि ना नै रानग्राफ्रा इसोरनो नै ओमफ्राय नै बिदर रानबावबाय नै जायो हख्लायो जानाया बिबाराव जासिगोन ओंखामखौ